खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिखा नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ' आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बिजनीआव मोसानि अंगफोरजों लोगोसे सासे सोरां सिखारिखौ हमदों। पर्बत जरायाव आदानि ग्रुपनो हा होनायनि हेंथायै रायजोफ्रा फिन सोमावसारदों। 29 जुलाइखालि उरियामघाटआव इभिक्सन खालामगोन। BSFआ त्रिपुरा सिमायाव सानै बांलादेशी नोगोरारिखौ गावथारदों। शिबनाथ ब्रह्मआ BJP नागारनानै BPFआव हाबबाय। आसाम राइफल्सआ मिजोरामाव 12 कौटि बेसेननि हेर'इन जब्द खालामदों। भारतआव मोन 25 OTT प्लेटफर्मफोरखौ बन्द खालामबाय। सालबारि जौसिन गेजेरारि फरायसालियाव फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव DMI टेस्ट। हजुआयाव सा 23 गोरोबफानायजों लोगोसे कक्लाबारि ब्लक कंग्रेसआ मावख' बेखेवदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। चिरां जिल्ला बिजनी पानबारियाव सासे सोरां सिखारि हमनो हादों। मोसानि गुबुन गुबुन अंगफोरजों लोगोसे हमनो हादों सोरां सिखारिखौ। मिन्थिनो हानाय बायदिब्ला बिजनीनि पानबारि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय 4 नं देलें बाजाराव दिनै फुङाव पुलिसा संदाननानै सासे सोरां सिखारिखौ हमनो हायो। हमजानाय सोरां सिखारिखौ देलें बाजार गामिनि 40 बोसोर बैसोनि कमल मण्डल होननानै सिनायथिनो हादों। बबेखानि पुलिसा कमल मण्डलजों लोगोसेनो मोसानि धाइथाम हाथाइ मोनजि आसुगुर 188 थुख्रा मोसानि हाराजों लोगोसे AS26B 7603 नम्बरनि गंसे बाइक आरो मबाइल फनखौ जब्द खालामनो हायो। रिपर्ट बायदिब्ला शुक्रबारखालि मोनसे सोर सुलुंखौ बिथा खालामनानै पानबारि पुलिसा बे अपारेसनखौ खालामदोंमोन। पुलिसा जब्द खालामनो हानाय मोसानि अंगफोरजों लोगोसेनो कमल मण्डलखौ हमनानै पानबारि थानायाव लाबोयो। बेनि उनाव बांसिनै मिन्थिनो थाखाय गोख्रों जेरा खालामो आरो नायबिजिरनो जागायो। कक्राझार जिल्लानि पर्बत जरायाव आदानि ग्रुपनो हा हगारनानै होनायनि हेंथायै रायजोफ्रा फिन सोमावसारदों। बावैसो सान सिगां आदानि ग्रुपनि थार्मेल पावार प्रजेक्टनि थाखाय हा हगारनानै होनायनि हेंथायै ओनसोलनि रायजोफ्रा गोख्रों सोमावसारनाय हाबाफारिफोर लादोंमोन। बेबायदिनो फिन सोमावसारनाय हाबाफारि बानजायदों। दिनै पर्बतजरा ओनसोलनि माखासे गामिनि रायजोफ्रा गावबा गावनि हा हु बारि बागान गोमाजागोनखौ गिनानै हेंथा सोमावसारदों होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि रायजोनि गुबुन गुबुन जिल्लायाव आयेन बेरेखायै दखल खालामनायफोरखौ एभेक्सन खालामनाया सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो जुग जुग रायजो जाबोनाय थागिबि बर' सुबुंफोरखौ खोमसियाव दोननानै माखासे दालालफोरा आदानि ग्रुपनो हा होनो नागिरदों होननानै रायजोफ्रा गोख्रों अजद होदों। बेजों लोगोसे आदानि कम्पानि ग'बेक दालालफोरा सांग्रां जा, हाखौ लानानै दालालि खालामनो नाङा बायदि स्लगानखौ होस्रिखावो। बबेखानि बारग' BLT अनसाय आफादनि आखायाव जेसेबां हा दङ बेखौ सोरखारा लानायाव जेबो अजद गैया। नाथाय जोंनि हाखौ 1 इन्सिबो हगारनानै होनाय जानाय नङा होननानैबो सोमावसारनायाव बाहागो लानाय रायजोफ्रा बुङो। 29 जुलाइखालि उरियामघाटआव इभिक्सन एबा सिमफायनाय हाबाफारि जागोन। गलाघाट जिल्लानि आसाम नागालेण्ड सिमायाव थानाय उरियामघाटनि रेंमा रिजार्भ फरेस्ट ओनसोलाव आयेन बेरेखायै दखल खालामना सन्देहगोनां सुबुंफोरखौ होखारनो थाखाय आबुङै थियारि खालामदों सोरखार आरो जिल्ला खुंथाया। 29 जुलाइखालि इभिक्सन खालामनाय जागोन उरियामघाटआव। ओरैहाय इभिक्सननि नटिस मोननायनि उनावनो उरियामघाटआव दखल खालामग्राफोरा हा हुखौ न' बांखौ सिमफायनानै गावसोरनि मुवा बेसादफोरखौ बोखारना लांनो जागायदों। हरनि समाव दखल खालामग्राफोरा गोबां फिसा फिसा आरो गिदिर गारिफोरजों नखरारि मुवा बेसादफोरखौ लानानै खारबोगासिनो दङ। मख'नो गोनांदि शुक्रबारखालि उरियामघाटआव थांनाय समाव गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन उरियामघाटनि दखल खालामजानाय हाखौ गय माफियाफोरा दखल खालामगासिनो दङ। गिबि मन्थ्रिया गय बागान गेजेर गेजेर थाबायनानै हा दखल खालामनायखौ नायबिजिरदों। बेखौबो मख'नो नांगोनदि उरियामघाटनि रेंमा हाग्रा ओनसोलाव गोबां हेक्टर हाखौ आयेन बेरेखा दखल खालामग्राफोरा दखल खालामदों। थांनाय 20 एबा 25 बोसोराव लाहरिघाट, धिं,
बटद्रआ बायदि ओनसोलनिफ्राय सन्देह गोनां सुबुंफोरा थांनानै उरियामघाटनि सोरखारि हाखौ आवग्रिना लादों। माखासे बाला माफियाफोर आरो अन्थाइ खनि बिगोमाफोरा बै सुबुंफोरखौ उरियामघाटआव लाबोदोंमोन। खोला त्रिपुरानि बेलनिया साब डिभिजननि आमजाद नगरनि साखाथियाव मोनानि समाव बर्डार सिकिउरिटि फोर्स एबा BSFनि जवानफोरा सिखावै फालांगि खालामनो नाजानायखौ फेलें खालामनो गुलि गावनायाव सानै बांलादेशी नोगोरारिया थैदों आरो गुबुन सासेया गोब्राब जोखोम जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला बिसोरनि हानजाया बांलादेशनि फेनी जिल्लानिफ्राय सिमा बारनानै गोबां बिबांनि पियाग्रा टेब्लेटफोरखौ भारतआव दैथायहरनो नाजागासिनो दङमोन। बे जाथाया भारत बांलादेश सिमानि ओनसोलाव गोबां जेंना बांहोनायखौ नुनो मोनदों। बांलादेशनि 10 एबा 15 सुबुंफ्रा गोबां रोजा अखा हानाय समावबो दंफांनि बानायनाय माखासे बाख्लाफोरजों सिमायाव थानाय थारनि बेराखौ बारनानै भारतआव हाबफैनायाव BSFजों मोगा-मोगि जादोंमोन होननानै मावख'गिरिफ्रा फोरमायदों। बे जाथायाव गुलि नांजानानै फेनी जिल्लानि मोहम्मद मितान मियाया जायगायावनो जिउ गोमादोंमोन आरो गुबुन सानैया गुलि नांजानानै जोखोम जानायाव सिमा बारनानै थांफिननानै बांलादेशनि सटगावनि गंसे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो लांनाय समावनो लामायाव मोहम्मद मिल्टन हुसैनाबो जिउ गोमादोंमोन। बेनिनो जोखोम जानाय मोहम्मद अफसर मियाया आथिखालाव फाहामथाय लागासिनो दङ। बेनि अनगायैबो BSFआ बे जाथायाव जब्द खालामनो हानाय फेग्रा टेब्लेटखौ हाथाइनि बेसेनाव 1.5 मिलियनसो जागोन होननानै मिथिहोदों। BTC बिसायख'थिनि सिगां BTRआव BJPनि गेदेर खहा। आसाम रायजो BJPनि ST मर्जानि बारग' आफादगिरि आरो आसाम BJPनि नेहाथारि शिबनाथ ब्रह्मआ BJP नागारबाय। BJPनि दोलोआरि बिथांखि लानायफोरखौ खुद्रिनानै BJPखौ नागारदों शिबनाथ ब्रह्मआ। मख'नो गोनांदि शिबनाथ ब्रह्मआ BJPखौ नागारनानै दिनै हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोआव हाबदों। बेखौबो मख'नो नांगोनदि शुक्रबारखालि BJPआ गुबुन गुबुन मर्जानि रायजोआरि आफादगिरिफोरखौ सायख'नानै फोसावनायनि उनावनो शिबनाथ ब्रह्मआ BJP नागारदों। BJPआ ST मर्जानि आफादगिरि महरै बारग' MP हरेन सिं बेखौ सायख'यो। ओरैहाय गावखौ नागारनानै हरेन सिं बेनो बिबान होनायनि उनावनो शिबनाथ ब्रह्मआ दोलोनि बिथांखिनि सायाव खुद्रिना दिनै BJP नागारो आरो दिनैनि गेजेरावनो BPF दोलोआव हाबदों। बबेखानि BTC बिसायख'थिनि खाथिथाराव शिबनाथ ब्रह्मआ दोलो नागारनायाव BJPनि गेदेर खहा जागोन होननानै राजखान्थियारि थाखोआव सावरायसोदों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला शिबनाथ ब्रह्मजों लोगोसे गासै 36 सुबुंफोरा BPFआव हाबदों। ड्राग्स फालांगि खालामनायनि बेरेखायै आसाम राइफल्सआ मिजोरामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गासै 16 कौटि बेसेननि मेथामफेटामाइन आरो हेर'इन जब्द खालामदों। बेनिनो आइजलनि थयकुआटालां ओनसोलनिफ्राय 24 जुलाइखालि अपारेशन इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै गंसे सन्देह गोनां गारिखौ लाखिनानै सिग्रोमनायाव गासै 1.97 किल'ग्राम मेथामफेटामाइन टेब्लेटफोरखौ जब्द खालामदोंमोन। जब्द खालामनाय बेफोर बेसादखौ हाथाइनि बेसेनाव गासै 6.6 कौटिसो जागोन होननानै मिथिहोदों। बेनि अनगायैबो बे जाथायजों लोब्बा थानाय गासै 3 सुबुंफोरखौ रैखाथि हानजाया खानाय जादों। बेनि अनगायैबो 23 जुलाइखालि आसाम राइफल्सआ भारत म्यानमार सिमा साखाथियाव थानाय साम्फाइ जिल्लायावबो अपारेशन खालामनानै गंसे टाटा इन्ट्रा V10 पिकआप गारिनिफ्राय गासै 1.227 किल'ग्राम हेर'इनखौ जब्द खालामदोंमोन। जब्द खालामनाय हेर'इनखौ हाथाइनि बेसेनाव 9.75 कौटि जागोन होननानै आन्दाज खालामदों। आथिखालाव हमजानाय गारि आरो हेर'इनखौ साम्फाइयाव थानाय एक्साइज आरो नारकटिक्स बिफाननो गथायनानै होयो होननानै सुलुङाव फोरमायदों। OTT प्लेटफर्मखौ लानानै गेदेर खौरां। OTT प्लेटफर्मखौ लानानै सांग्रां जादों भारत सोरखारा। गुबुन गुबुन OTT प्लेटफर्माव नोंथाङा नायग्रा भिडिअफोरखौ नुलाबो जानो हागौ। मानोना भारतआव बन्द खालामबाय मोन 25 OTT प्लेटफर्म। भारत सोरखारा गोख्रों नेमखान्थि लाबोनानै बै OTT प्लेटफर्मफोरखौ बेन खालामदों। बायदि बायदि OTT प्लेटफर्माव माखासे अजद गोनां आरो गाज्रि कन्टेन्टफोरखौ गोरलैयैनो मोनो।
बेनि जोहै माखासे इयुन जोलैया गाज्रि फारसे थाङो आरो सुबुं समाजाव माखासे गाज्रि थासारि सोमजिहोयो। बेखौ नोजोर होनानैनो उल्लु, ALTT, बिग शट बायदिजों लोगोसे मोन 25 OTT प्लेटफर्मफोरखौ भारतआव बन्द खालामनाय जाबाय। भारतआ मिथिहोनाय आरो फोसावदिं मन्त्रालयआ बे गेदेर खौरांखौ फोसावदों। बाक्सा जिल्लानि सालबारि जौसिन गेजेरारि फरायसालियाव फरायसुला फरायसुलिफोरखौ DMI टेस्ट लादों। बिटिआर सरकारा गासै बिटिआरआवनो 5 थाखोनिफ्राय 12 थाखोनि फरायसुला फरायसुलिनि गेजेराव जागायजेनदों। फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव मेलेमारि बिजिरनाय, मानथाखो आनजाद नायनाय सुंद'यै DMI टेस्ट। बिटिआर ओनसोलनि सोलोंथाइखौ फोजौलांनो थाखाय आरो गुन गोनां खालामनो थाखाय बे गासै हाबाफारिखौ लानाय जादों। मख'नो गोनांदि डार्मेट'ग्राफिक्स माल्टिपल इन्टेलिजेन्स टेस्टनि गेजेरजों जों सासे गथ'नि जोनोमनिफ्राय फैनाय माखासे बिनि गुन, बिनि माखासे मावनो हानाय गोहो बेफोरखौ साइन्टिफिकेलि मेसिननि गेजेरजों मिथिनो हायो। सासे गथ'आ फरायनायाव माबायदि गोहो दङ, माबायदि लामाजों थाङोब्ला साबसिन जागोन, बेखौ जेब्ला जों मिथिगोन अब्ला सासे गथ'खौ दैदेनलांनो हागोन। जेब्ला मेट्रिकआव सासे गथ'आ मोजां नम्बर लानानै 70-80 जौखोन्दो लानानै मेट्रिक पास खालामो अब्लानो जोंनि दिथागिरि बिमा बिफाफोरा बिगियान बिफानाव फरायथारनांगौ, नाथाय बे गथ'आ साइन्सआव फरायनो हानाय गोहो गैयाबो जानो हागौ। बाक्सा जिल्लानि कख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय हजुआयाव दिनै कख्लाबारि ब्लक कमिटिनि मावख'खौ दिनै नेमखान्थि बायदियै बेखेवनाय जायो। मावख'नि दरखं बेखेवो बाक्सा जिल्ला कंग्रेस कमिटिनि आफादगिरि बुद्धदेब भाङादारिया। मावख'नि दरखं बेखेवना होनानै बिबुंथियाव बुद्धदेब भाङादारिया बुंदोंदि बिजेपिआ गासै भारतबर्षआव आसामाव माबोरैहाय लुथिगासिनो रायजोआ मिथिबाय। बिटिआरआवबो बिजेपिनि दिनाव जाख्ल'नाय लुथिनाय सोलिगासिनो। देग्लायनि बिटिआर बिसायख'थियाव बिजेपि आरो इउपिपिएलखौ फेजेननो थाखाय साखाफारा जादों कंग्रेस दोलोआ। बिटिसिआव कंग्रेसआ देरहागोन। 2026 नि बिधानसभा बिसायख'थियाव हारसिङैनो गोबां अनजिमाजों आसामाव कंग्रेसआ सरकार दानाय जागोन। बिटिसि बिसायख'थिनिफ्रायनो भारतबर्षआव बिजेपिनि जोबस्रांनाय लामाया जागायजेनगोन। मख'नो गोनांदि दिनैनि कंग्रेसनि मावख' बेखेवनाय मेलाव कख्लाबारि बियाबनि सा 23 गुबुन गुबुन दोलोनिफ्राय मुंदांखा थागिबिया नेमखान्थि बायदियै कंग्रेस दोलोआव जयनिं। बाक्सा जिल्ला कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि राजिब महिलारि आरो दिबाकर दासआ सामलायनाय गाहाय आलासि महरै बिबुंथि लाखियो बाक्सा जिल्ला कंग्रेस कमिटिनि नायदिंगिरि सतिफेन लाख्राया। मेलाव बाक्सा जिल्ला कंग्रेसनि दैदेनगिरि फारियै मृगेन बसुमतारी, भुलेन बर', कुमार बसुमतारी, जगदीश मदारि लोगोसे गोबां कंग्रेसनि दैदेनगिरिफोरा आलासि महरै बे हाबाफारियाव बाहागो लादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।